आरो जौगानो हाया। बेफोर गासै गिदिर थांखि आरो सानस्रिफोरखौ सिगाङाव दोननानै दतमा ओनसोलनि गासै रायजो राजा सानसुमैफोर आरो आफादफोरा खौसे गोसोजों मुंख्लंफोरनि मुङाव फुटबल गेलेनाय बादायलायनाय होनानै फुटबल गेलेनायनि गेजेरजोंनो मुंख्लंफोरखौ सिबिनाय आरो मान होनायनि लामा हिसाबै बासिनानै लादों। बेबादिनो दावहारु मुंख्लंफोरया जागायजेननायनिफ्राय मुंख्लंफोरखौ मान होनाय सिबिनाय आरो गोसो खांसिल जानानै थायाखै। जोंनि ओनसोलनि गासै मावथि बिथांमोन दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनि गेजेराव खौसे आरो गोजोननि मोनसे रोखा नेरसोन जानानै थाबोदों। मिजिंथिदों दिनैसिमबो बे गोहोमा जोबनानै थाङाखै आरो जोबनायबो नङा, अरायबो थाबाय थागोन। बे गोथार आरो गिदिर हाबाखौ मावफुंनांगौ जानायाव गोबां बिथिंनिफ्राय हेफाजाबनि गोनां जायो, जेरै सोरखारि हेफाजाब, आफादफोरनि हेफाजाब, सानसुमैफोर आरो रायजो राजाफोरनि हेफाजाब। बे बिथिङाव माखासे मख'नो गोनांदि बिटिसि सोरखारा माब्लाबाबो गोसो गैयै जाबोफेराखै। आगोल बोसोरफोरनि बादि देग्लायबो गेलेनाय बिफाननिफ्राय बिटिसि सोरखारा 5 लाख रां हरो। सोरखारनि बे बाख्नायथाव हाबाखौ दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिया गोसो गोथारै गनायो। हेफाजाबनि बिथिङाव दतमा ओनसोलनि गासै आफादफोर, सानसुमैफोर आरो रायजो राजा रावबो उन जानानै थाबोफेराखै। हारिनि फारसे मोजां सानग्रा गुदुं थैजों बुंफबनाय गोबां गोसो गुदुं सानसुमै बिथांमोनहा जाय जेरै हागौ एरै गोबां बिथिङाव सन्मान होनानै हेफाजाब होदों, जेरै देरहानाय आरो जेननायनि ट्रफि, नोगोद रां बान्था, साबसिन गेलेगिरिनि बान्था, गेट, दावहारु खुगा लाइसि, बेनि अनगायै गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा दावहारु मुंख्लं ट्रफिखौ खुंफुंनांगौ जानायाव आगोलनिफ्राय गोबां सुबुरुन एबा बोसोन होबोबाय। बिथांमोननि सुबुरुन एबा बोसोनफोरखौ दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिया अरायबो गनायदों आरो मावनांगौ हाबाफारि फारसे आवगायबोदों। अनगानगिरि, बोसोनगिरि आरो गासै हेफाजाबगिरिफोरा बिसोरनि बे गोथार आरो गोग्गो हाबाखौ दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनि जानानै दिनैनि बे रंजाथाव गेदेर सानाव गोसो गोथारै बरायबाय। थांनाय बोसोरनि बादि देग्लायबो गासै 8 गेलेग्रा दोलोआ बाहागो लाफैदों। मिजिंथियो गोथार खानाय बादि थिखानाय दिन एबा अक्ट'आव गासिबो गेलेग्रा दोलोआ बाहागो लाफैनानै जोंनि हाबाफारिखौ गाहामै गाहाम जाफुंसारहोगोन। लोगोसे देश कमिशनार बिथां दिन्थि गेजेरजों रेफारि बिथांमोनहा मोनफ्रोमबो मेचखौ दावराव दावसि गैयै गाहामै गाहाम दैदेनलांनो हागोन। बाहागो लानो मुं थिसनजानाय गासिबो गेलेग्रा दोलो आरो रेफारि बिथांमोनखौ कमिटिनि जानानै 29थि खेब दावहारु मुंख्लं ट्रफिआव गोसो गोथारै गनायबाय। इलेक्ट्रनिक्स मिडिया, प्रिन्ट मिडिया आरो ससियेल मिडियानि गेलेग्रा बिथांमोननि दावहारु मुंख्लं ट्रफि फुटबल बादायलायनायखौ फोसावनानै जेरावबो मिथिसारहोनो थागथियारि जादों। मिजिंथियो बिथांमोननि मिडियानि गेजेरजों दावहारु मुंख्लं ट्रफिनि मुं आरो गुना मुलुगनि जेरैबो जेरावबो गोसारगोन। बराय बिबुंथिखौ फोजोबनायनि सिगां दिनैनि रंजाथाव सानाव नैबे बाथ्राखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनो जे आंनि दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनि आफादगिरि बिबान लानानै हाबा मावबोनाया गोलाव सम जाबाय। 2023 मायथाइनिफ्राय 2015 इं मायथाइयाव समनि गेजेराव वार्किं प्रेसिडेन्ट एबा हाबा मावनायखौ लानानै 2022 इं मायथाइनि सिमाव मोनब्रै खोन्दो सम आफादगिरिनि बिबान लानानै हाबा मावबोबाय। गोलाव 12 बोसोर सम आंनि आफादगिरि बिबाननि गेजेरजों बारग'लांनाय आरो सोरखौ दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनि समा दिनैनिफ्राय जागायजेननाय दावहारु मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जोबनायजों
लोगोसे जोबनानै थांगोन मिजिंथिबाय आरो जेरै दतमा ओनसोलनि गासै मावथिफोरा सानसुमै गासिबो आफादनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा ज' खौसे थांखिजों दावहानि ओनसोलनि कमिटिखौ दाफुंनानै लादोंमोन बेबादिनो गोदान कमिटि दाफुंनानै लागोन दिनै आफादगिरिनि समनि हाबाफारि जोबथा हाबाफारिनि दुब्लियाव बुंथिनो सानो जे दावहारु मुंख्रंफोरनि कमिटिखौ दैदेनबोनायनि हाबाफोरखौ मावफुंबोनायाव आं बेसेबां जाफुंसार जानो हाखो ना हायाखै गोरोन्थि जाबोखो एबा जाबोआखै बिनि बिजिरनाय गासै मावथि लोगो बिथांमोनजों लोगोसे दावहारु मुंख्रंफोरनि दाफुंग्रा सानसुमै दैदेनगिरि आरो रायजो राजानि आखायाव थाबाय आरो मोनथिसेयाव एबा मोनथिस्लाबैयाव आंनाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बेनि थाखाय आं बयबो निमाहा बिबाय जोबथारनायाव नोंथांमोन बयनिबो सहाय आरो हेफाजाबनि गेजेरजों नैजिद'थि दावहारु मुंख्रंफोरनि गाहामै गाहाम खुंफुंनो हाथों मिजिंथिनानै आरो आंनि गोसो गोजोननायखौ फोरमायनानै इयुनाव दावहारु मुंख्रंफोरनि जा नोंथांमोन रायजो राजा बयनिबो अराय बिजिरनायाव गोथां महरै थाबाय थागोन मिजिंथिनानै आंनि दिनैनि गराय बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों दावहारु मुंख्रंफोरनि कमिटि जिउ गोलाव जाथों दावहारु मुंख्रंफोरनि कमिटि थांना थाथों नोंथांमोननि फरायसालियाव कृष्णकल्ला ब्रह्म आफादगिरि दावहारु मुंख्रंफोरनि कमिटि दतमा गोजोन्थों बे समाव राजधानी आफादगिरि